दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां 18, 19, 20 जानुवारिनि जि मोनसे गोथार आरजनि हाबाफारि आरो बे जथुम्मा बा सावरायमेल आरो आरजनि बे हाबाफारियाव जोङो मिथिदों आरो बिथाङा कनसेन्ट होदों बे आरजनि हाबाफारियाव जेराव 50,000 बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बेयाव बाहागो लागोन आरो बेयावनो भारतनि नखर मन्थ्रि आथिखालनि मानगोनां अमित शाह बिथाङा बाहागो लागोन आरो दिनै बानजाय आफादा हांख्रायनाय बायदियै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मिरुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना खावलायनाय बायदियै नैबे थेलामारायाव जानो गोनां बे बाथौ गौथुमनि जथुम्मा आरो गोथार आरजनि हाबाफारि जे मेगा माने जि आरज बे खुंफुंजानो गोनां थावनिखौ एसे खौरां लाफैनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आंजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गासै टीम दङ, जोंनि मिरुनि बिबानगिरिफोर दङ। जोबोद मोनसे ओंथि गोनां आरो मेहेर गोनां आरो मोनसे बियो जारिमिनारि मोनसे हाबाफारि जागोन आरो जेराव रोजा रोजा बाथौ सिबियारिफ्रा बेयाव बाहागो लागोन। बेनि जिखिनि बानजाय आफादनि जिखिनि प्रिपारेसन आरो बेयाव जिखिनि लुफुंनायनि आथिखालाव खामानि सोलिगासिनो दङ बे आवगायगासिनो एसे स्पिडै जोङो मावनो गोनां माखासे खामानि दंबावो आद्रा जानानै, जाहाथे बानजाय आफाद आरो जोंनि जिखिनि जायफोरा दायित्व मोनदों साब कमिटिस बिथांमोना एसे गोख्रै मावगोन। खौरां लादों, सावरायदोंबो, दसे उनाव आरो माखासे सुबुंफोरखौ लोगो हमबावगोन। मिजिंथिदों आफा इसोरनि अननायाव बे सानथामनि हाबाफारिया बेयाव मोजाङैनो जानानै थांगोन आरो भारतनि नखर मन्थ्रिया बर' हारिनि बर' सुबुंफोरनि थाखाय लोगोसेनो बाथौ सिबियारि बिथांमोननि जि जथुम्मायाव बा बे बाथौ गौथुमनि जि जथुम्मायाव बाहागो लाफैदों, थारैनो माबा नङा माबा मोनसे मोजां मेसेज आरो बर' हारिनि आथिखालनि आरो इयुननि जोंनि जिखिनि जेंना जेंसि, जोंनि जिखिनि माखासे थासारि, बिनि सायाव बिथाङा खोथा बुंलांगोन आरो जोङो खोब आसाबादि। ओरैनोबो सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्लाया गोबां गोदोआव गोग्लैसोनायमोन, दा जथेस्थ' बियो जौगाबाय, खिन्थु आरोबाव गोबां माखासे जेंना जोंहा दङ। गामि सोसननाय, बिटिआर रेकर्ड मावफुंनाय आरो सनितपुर बिश्वनाथनि हाग्रा ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरनि हा हुनि मोनथाय बा फरेस्ट राइट एक्ट एन्टाइटेलमेन्ट होनाय बे जेंनाफोरा दाबो माखासे आद्रा जानानै दङ, गोबां सुस्रांजाबाय। दा बेखायनो जों मिजिंथियो जे बिथाङा सनितपुरनि बे गोथार हायाव दुलाराय बाथौ गौथुमनि बे जथुम्मायाव आरो 50,000 बे मास प्रेयार बे हाबाफारियाव बा गोथार आरजनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाया बर' हारि थांना थानायाव आरोबाव थुलुंगा होगोन आरो बिथांनि बाहागो लानायजों बे मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन, बेखौ जोङो हास्थायो आरो मोजाङै मोजां गासैबो बिथिंनि जाफुंसारनायखौ आफा इसोरनि खाथियाव फिन आरज गाबबाय आरो बोराइ बाथौनि अननायाव थारैनो बयबो गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ खुंफुंनानै जोङो जाफुंसार होनो हागोन बेखौ मिजिंथिबाय। बिथांमोना जि बाथौजों बयबो मोननायनि मोनसे दाबि खालामदों, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बर' हारिया जोङो गुबुन गुबुन धोरोमाव दङ, बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम, ख्रिष्ट धोरोम आरो मोनफ्रोमबो धोरोमानो भारतनि संबिधान बायदि, भारतआ जिहेतु गणतान्त्रिक मोनसे देश आरो बेयाव संबिधाना सेकुलारिजमनि जि गासैबो धोरोमा समान मोनसे अधिकार आरो समान मोनसे मोनथाय, बे मोनसे बेयाव संबिधानाव लिरनाय दङ आरो बेखायनो बाथौ धोरोमाबो भारतनि संबिधाननि मोनसे मर्यादा मोननाय बा मर्यादा मोननांगौ, बे बाथ्राखौ लानानै बाथौ महासभाया सिगांनिफ्रायनो खामानि मावबोदों, दाबिबोदों आरो बे रिकगनिसनखौ जुदि मोनोब्ला बा
जेरैबायदि हिन्दुइजिम, जेरैबायदि ख्रिस्टियानिजिम, जैनिजिम, सिखिजिम लिरो, बाथौइजिम बा बाथौ मोनसे जि सिगनिफिकेन्ट आइडेन्टिटि बेखौ लिरनो मोननांगौनि थाखाय दुलाराय बाथौ महासभाया बा बाथौ गौथुमा बेखौ दाबिबोबाय थादों आरो बिथाङा बाहागो लानानै बिथांनि सेराव थारैनो बाथौ गौथुमा दाबि लाखिगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गासैबो धोरोमखौ जिहेतु जों समानै मान होयो, समानै मर्यादा होयो, धोरोमा आलादा आलादा, बर' हारिया जों खौसेयै थांना थानांगोन आरो गासैबो धोरोमारि सुबुंफ्रानो जोङो एखे समानै जौगानांगोन आरो बिनि थाखाय बाथौ गौथुमा जि दाबिखौ लाखिदों बे दाबिखौ भारत सरकारा थारैनो गनायथि होगोन आरो बिथाङा बेयाव बाहागो लाफैनानै जे मोनसे मोनदांथि, जे मोनसे रायजो राजानि जे मोनसे थासारिखौ बिथाङा जे नुगोन, थारैनो बिथाङा बे बिथिङाव थांखि आजावगोन बा बेखौ मोनसे डिसिसनाव लाबोगोन बेखौ आङो मिजिंथियो आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायो जाहाथे संबिधानिक भाबै जे गुबुन गुबुन धोरोमा जेरैबायदि मर्यादा मोनदों बाथौ धोरोमाबो मर्यादाखौ मोननांगौ आरो मोनोब्ला थारैनो बर' हारिनिनो बेबो मोनसे आगानसे जौगानाय जागोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों।